आं दिनै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों नोंथांमोना आंजोंनो सफादो आं बबे जायगायाव थांगोन नोंथांमोननो खोन्थागोन आं। गेलेना मा गाद्रा गुद्रा गेलेयोसो। नोंथांमोन नाय जोंनि जायगुरिनि गामिनि बाजारा फुङाव मानसियानो जाया नायदो नै दखानदार बुरि गाननाय ना नायदो नै बा गमार बियो नै बै स्कुल गुरुकुल एमइ स्कुल बे गमार मोसौ गोजानि गमाराव अखा हानानै खानो जायगा गैयिनि बेयावनो दाफबजोब्बाय राइस नोंथांमोन। लामायानो नायदो खखालागि लामा बियो राइस नोंथांमोन खखालागि लामा बियो सावथाल फारा एकदमबारे बिजों थांगासिनो दं आङो। बे सिबिं आबाद राइस नोंथांमोन बरियासि जादों सिबिङा नै बैयो थालिर बागान नायदो नै खखालागियाव आदिबासिफोरनि गामियाव सिबिं खुबैनाया ओरैबायदि बरिया जादों। लामा नायदो बेसे स्टेन्डार्ड भिउसफ्रा बरिया राइस नोंथांमोन खखालागि आं नैबे प्रग्रामावनो फैदों राइस नोंथांमोन दहाय नोंथांमोननो खोन्थानो सानदों।